माबायाव फैदोंमोन काश्मीर खाथियाव गोदान मार्केटआव जोङो दिनै फैदों बिगियान मोनलाय दिनै सासेनि अफिस गैया ओंखायनो जों दिनै बेवहाय एसे नायनो फैदों आं सानसेबो फैफेराखैमोन गोदै मोजाङानो बेफोर दुकान पूरा मात्र गली ना गली का इतनी दा थांगासिनो गिदिंगासिनो खालामा jadi kebetulan pernah malah kan ang cuci kan aja lagi berharga itu nah dan hati rendah tapi udah nama le ini saya nak siapa क्या बिरयानी चाहिए हमारे तरफ उससे टेस्ट तो आया नहीं हाँ से टेस्ट नहीं आया चलो ब्राउन आई नहीं Ada fitting light ये जागंडा जागंडा हमारा खूब जागंडा इससे थोड़ा बड़ा होगा ये हो ना लंबाई से काम तो खत्म जाएगा मोजां नांदोंबा बेथ' एसे बांसिन टाइट मोनदों एसे माबा आरो कम्फर्टेबल थ' एसे माबा बिदिखौ खालामनो हागोन ना सिगां होफैगोन एसे मोजां आं मोजां मोनदों कितने कमनि होगा दा बे फुख्रिखौ मोजां मोनदों 200 मोनबाय ना आमा केफे नैबे आमा केफे Ambil asal itu dong lah. Ayo tangan dulu. Mau jaga. Normal jaga na. Amai jaga. Amai jaga. Jadi kita mencari. Normal welcome na mo. Normal na? So amai orang ni. Amai orang ni sih. Amai kopi. Nah, kali ni. Ini kalau tak siap. Apa baiknya sih kamu? Ini. As recommended by Rigwa Renjing. जोङो दा नैबे आमा केफेआव जानो थांगासिनो मा मोनो लोगोफोर नायनोसै स्पेशेलि मा मोनो जायगायाव जितु
जों जाय जायगायाव फैदोंमोन बेवहाय अनलि सुइट्स बा कफि बिदिसो मोनो जोङो मम'सो जानो माबा खालामगासिनो दा जों आरो मोनसेयाव थांसै दलमा हाउसाव ini dol mahal kalau nggak biar pilih लोगोफोरजों गंनैबो माबानिफ्राय रेस्टुरेन्टनिफ्राय जोङो ओंखारबोलांबाय जायगायानो गैया जिरायनो एसेबां भिर बेसेबां भिर बहा जागोन होनबा जोङो आरो बेलेग जायगा बिदि नायो औ बिथिं बेफोरावबो मोननो हागौ टिसार्टआ ini सारी बच्चियां मेरे para bahay. Mo doon ka tao sini. Ah. Di sini orang nama mu? Dolma ramai ya, udah di sini. Apa? Ini saya mabar angkut nama ini noodles ranse deh. Di bidang sini. Kaya noodles, maba, bulldog, apa maba linguish oleh ni dong. Nele. Hot chicken pepper ramen, stir fried instant noodle. Korean ni pepper ni nama. Ni pepper apa sis ni pepper? Sis. गाइखेर निफ्राय बानायनाय लांना है तो मा हो तो ट्राई खालामनो हायो भैया कितने करके 저거 들어가면 돼. बेलाय मा मिन्थि नामा how much listen Oh, enggak. Kamu nggak cuma jadi gini kan? ये कितने का है ₹100 100 जाना हाँ, 500 아니 왜지? बेलाय मा बन वैसा नमा क्या बिदिनो बुस्थुखौ ट्राई खालामनो लुबैयो ग्लास नुडल्स 이메. Mari asal tu. 이거 쭉. मावा 아니, 계속 기술했어요. 뭐 소도 소도 나왔나 이래가 뭐. 소비를 장난해. 잘다 해나가. 너 항만해 되고. 아, no, 가면 오늘
कौन नांगन ये लीजिए और ये किसका पिका है भैया ये बक का बाफेलो हाँ बाफेलो का जाइए जाइए सर जाइए यहाँ हाफगन है लेमन मत है अब जाइए नहीं बस वहाँ टांग के साथ नहीं नहीं कथा काम में लोगों परमाले शनि महाराज बिसरनी बेखौ सोंनो ल'लाय जोङो माबा लादों मा होनो करियान रामेन लादों करियाननिफ्राय फैनाय नुडल्स nah थांलाय आं जाग्राखौ मोनबानो हान्थि बिलाय बेफोरखौ बाहेरायाव गाननाय नङालै लासिंसिंनो न'आव गानबाय थानायसो এই खरसबो नांगौ बायनो फाय जों बिदिनो मम'नि दुकाननो मोननाय नङा नालाय बे बाहेरायावनो हाथे जिरायदोंमोन ना मादै सासे जिरायगासिनो दंमोन बेनिफ्राय जाहैनोसै itu golongan no Intero slim awani bilek itu jeans ni sedang चल छोड़ से jeans ये सब जेंट्स का है या फिर लेडीज का जेंट्स का नहीं होगा दोनों पहन सकते हैं mudah-mudahan सुनो ये कितने का है भैया कैलाश हाउस में होगा सर कैलाश रेस्टोरेंट है ना ये तो मुझे भेजो हाँ हम गए ना क्या हमसे वो ना गया मत nama jangan deh मोमो मोमो कौन सा है यहाँ पे ये तो बक मोमो मतलब बाकी लोग dinner और चिकन मोमो नहीं मिलेगा चिकन मोमो मिलेगा हाँ चिकन मोमो इधर देखा dinner take more चले और नूडल्स मिलेगा ना मिलेगा बीफ का है तो क्या है चिकन का नहीं होगा यार सब बाफेलो से मैंने लगा फिर जब तो बाफेलो जाए ना जाते रखे तुमने बाफेलो है मैंने तुम जाया ना तो ओ खांसी ओमा मंडल स्पाइसी पोर्क मिलेगा ना मिल जाएगा ना मिलेगा मामा jangan Bika mencebi, momo mencebi noodles ya noodles jangan aduh baफेलो माबा से दं ना एक chicken noodles चिकन होगा हाँ मिल चिकन जाएगा वाला नहीं है ना only waffle दूसरा नहीं है कोई भी वेज भी नहीं मिलेगा वेज वेज मिलेगा मिल जाएगा वेज तो मिलेगा ना हाँ मिल जाएगा मिलेगा एक वेज नूडल कर दो वेज ये वाला है ना वेज ये वाला वेज अंडा का हाँ एक नूडल्स दे दो हाँ और ये क्या चीज़ है ये वाला नहीं है ना ये है नहीं अभी ये दे दो चलो इसको एक कर दो ठीक है एक ये वाला कर दो फिर एक तो मोमो कर दो वो वाला चिकन वाला चिकन वाला ठीक है हाँ एक और एक ये लोगोफोर जों से मा होनो कैलाश हाउस नामा नागिर गंसे रेस्टुरेन्ट मोनबाय नाथाय बेवहाय मानसिया बारा गैया जों बारा एक्सपेक्ट खालामाखै आरो एसेबां मोजां जागोन होननानै थेवबाबो गैया नालाय बोरमा हाउस आरो आमाखैसो बेयाव बिराद मानसि फैयो ओंखायनो जोङो बेयाव फैबाय मा मा अर्डार होबाय जोङो मोनसे चिकेन मम' मोनसे भेज नुडल आरो मोनसे पर्कनि बायदों स्पाइसी फ्राई स्पाइसी फ्राई नायनोसै ट्राय मालाबा सिनाय मोनै दखानावबो ट्राय खालामनांगौ ना मोजां मोजां जानो हागौ मा थिग जोंनि खाफालाव जुदि बिदि मोजां रिजेल्ट होयोबा आरो फिंगार क्रस आरो बेनो जोंना माबाया जाग्रा फैबाय बे मा पर्क मा होनो पर्क फ्राइ ओमफ्राय नैबे नुडल्स सासारि नैबे खुसि नै माबाजों जागोन मा होनो चपस्टिकजों नैबे करियानफ्रा जायोना करियानफ्रा जायो नाथाय आं जानो रोङा आं बेजों जानो रोङा ओंखायनो आं सब बिदों
मोजां ना मा गोथाव खाथियाव लाबोलाय एफा गोजान बेखौ हमनो माबा जादों खस्थ' जादों माबा होदों ना गोथाव बेम्बु सुट माबा होदों ना बेम्बु सुटनि माबा होनायखौ सोंनांगौ गोथाव बाट माबा संख्रि एसे गोबाब ने ini jenis noodles oma बेदर oma फ्राय जो गोथाव ini आरो जोंना मम' मोनफैबाय बेयाव ini नुडल्स जि बुरजा होदों जानो हायाखै अमा जोब्बाय जानानै फोजोब्बाय दा मम' दङ दिनै जोङो लान्च जायाखैना बेयावनो ओंखाम जायाखै ओंखायनो बेफोरखौनो जाफैदों बेफोरबायदि पाना जेबो गैया अनलि गुरै दङ गुरै आरो माने ये कितने का है ये 10 की 2 है 10 की 2 10 की 3 नहीं हो गए माने 10 की 3 दे दो 20 का ले लेंगे 10 की 3 दे दो ले लो बढ़िया ऐसे मिले होएगा नहीं ना 2 ही दे दो मारी 2 ले लो खाने का लेना है ये 2 लेने हैं एक और ले लो 50 हो जाएंगे सीधे हाँ हाँ इधर 40 हो गया इधर 10 हो गया 50 हो गया लोगोफोर ini माबा मा होनो खामब्रेंगा आरो माबा थेंख्लां मोखै ini खामब्रेंगा थाइसेयावनो 2 रां ने थाइसेयावनो 2 रां ओमफ्राय थेंख्लां मोखैया थाइनैयाव 2 रां नामा बेयाव बिदिनो बायना जानांगौ जायो सब नैबे अमा बेदर दाखालि लांनो फैदोंमोन ना बेयावनो सिपिनि गय जागासिनो खाथिया खम जागासिनो लोगोफोरा फैगासिनो Decathlon apa ini? Jangan batu ni ada apa? Dia sih macam ini. Karena lepas. Ini. Ini mana ini? Kaya betul. Kaya? Karena negara. Angin dewi semua. Karena negara. Ada dong naik. Maybe mag ladies pun bisa sama. Jaya, pura jaya. Alam aku bayar sendiri ya. Oh ini dong, lagi apa? Alam aku. Kemarin sendiri ya nih. Original barang ke? Saya kembali datang ke sini. So jangan ini spesial. Kalau Ramadan waktu itu, dinikrai harga sekolah lah.
गोजा खोला नङाबा बे फान्थाव गाबनिखौ नङा बेखौ बे आरो बे मोनसे आरो नङाबा नेक्स्ट बेखौ हे गाइस न'आव मोनफैबाय आं हारसिंसो सासेया लोगोनि रुमाव थांबाय बिसोरनि सोरबा लोगो इउएसनिफ्राय फैगासिनो बेखौनो लोगो हमनो थांदों ओंखायनो आं न'आव हारसिं फैबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि दिनैनि भ्लगखौ नायना मोजां मोनदों जोंनि दिनैनि भ्लगखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो जायफोर बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो एसेनोसै लोगोफोर बाय बाय see you soon